आरो आङो उनुरुखुम मोनैनि एसे आं बान्दिफोरखौ मिनियो माइखौ साबैनिब्ला कागज सागज बिसि खावना गारनानै लुबैबाय आं दुरबल एबा लोरबां न'खरफोरनो फाइनान्सियेल एसिस्टेन्टनि थाखाय मददनि थाखाय हेफाजाबनि थाखाय थांनाय आसामनि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा न'खरसेयाव 9,040 लाख न'खरनो 9,000 करे फाइनान्सियेल एसिस्टेन्टनि थाखाय मददनि थाखाय जायफोर एकदम लोरबां एकदम दुरबल न'खर जायखौ जोङो वालनारेबल माने हाउस हल्ड होननानै बुंदों थ' बिथांमोननो 9,000 करे होनाय जादोंमोन रायजो राजा नोंथांमोन गासै 9,040 लाख सुबुंनो जुदि 9,000 जुदि होयोब्ला नोंथांमोना मोनथिगौना बेसेबां जायो 3,600 क्रर थाखा माने बयनिबो एकाउन्टआव थ्रोब हाबजोब्बाय रायजो राजा नोंथांमोन दा जाथाया बेबायदि माने जायफोर माने मोनाखै दिनै जायफोर आइजोफ्रा मोनाखै आरो नोंथांमोना मोनथिगौ 40,000ल' माने बे आसामाव माने उइमेन्सफोर माने हिन्जावफोर गैया नंगौना नङा 40,000ल' गैया माने हिन्जाव माहारिया बा न'खरा 40,000ल' गैया थ' गोबां दं आरोना बिनिनो दा गोबां आइजोफ्रानो दिनै मोनाखै थ' बे मोनैनि थाखाय माने मोननो थाखाय मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम माने आर'ज गाबदों आपिल खालामदों माने धर्नानि हाबाफारि लानानै क'क्राझारनि जिथु गाहाय मावखुलियाव धर्ना होनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन मानोना बेयो जादों मोनसे जिथुनाखि मोननो थाखाय बेयो जेबो गुबुन नङा जेबो एजेन्डा गैया जेबो थांखि गैया माने मोननो थाखाय थ' बेखौ जोङो बेयाव बर'निफ्राय लानानै माने गुबुन माने गासैबो आसामाव जेसेबां माने हारि हारिसाफोर दं बिथांमोना क'क्राझारनि गाहाय मावखुलियाव जिथुनाखि बे हाबाफारिखौ धर्ना खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं थ' बेजों लोगोसे खोब भाइराल जाबाय जोंना नैबे मादैया नैबे मादैखौ नाय नोंथांमोना माने ओरैबायदि भिउसबो मोननो हादों ओरैबायदि माने लाइक कमेन्ट माने गोबां मोननो हादों आरोना नैबे मादैया माने बिथाङाबो अरुनदयखौनो मोननो आसा खालामनानै दंमोन आरो बिथाङा फोरमायदों माने मोनबाय थाखायोमोन होनना बुंदों आरोना सिगांनिफ्रायनो मोनबाय थाखायोमोन दा माने दानना होनायनि थाखाय दुखुजों ओरैबायदि माने बाथ्रा बुंबाय माने गोसो सिंनि गोसो गोरबोनि माने दुखुखौ माने फोरमायजोब्बाय आरोना माने खुला खुलि माने फोरमायना होखाजोब्बाय माने जिथुनाखि मोननो लुबैनाय थ' बयबो आसा थायो नङा होमबा बयबो माने मोननो लुबैयो माने बयखौबो मोननाय नुयोब्ला माने आरो मोनथारियाबो मोननो लुबैयो बेनिफ्राय आरो जायफोर आरो मोनबाय थाखानाय मानसिया जुदि मोनाब्ला बे दुखु मोनो थ' बिनिनो बेबायदिनो गोबां आइजोफोरा दिनै मोननायफ्रा गोबां खुसिजों माने 9,000 थाखाखौ लानानै रंजानानै रिल्सबो बानायदों गोबां जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायनानै गोबां रिल्स बानायदों गोबां बाथ्रा बुंदों थ' मोननायफ्रा गोबां रंजादों थिग बेबायदिनो जेरै मोननायफ्रा रंजादों थिग बेबायदिनो मोनैफ्राबो दुखु जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं थ' रायजो राजा नोंथांमोन बे समाव खोनादों जोङो जाय मोनाखै बै सुबुंफ्राबो व्यक्तिफ्राबो मोनगोन बे बाथ्राखौ फोरमायदों थ' मोननांगौसो बयबो मोननांगौ बियो जिथुनाखि सरकारा जिथु अनसुंथाइ होदों जेब्ला नङा होमबा जायफोर दुरबल जायफोर लोरबां न'खरफोरा जि अनसुंथाइ होदों नङा होमबा अरुनदयनि मुङाव जायफोर होदों बेखौ बयबो मोननांगौसो सोरबा माने मेगन सानानै बे मोननाङा नैबे मोननांगौ बे मोननाङा बिसोर मोननाङा नैबेबायदि माने जानो नाङा आरोना दा बेसेबां हायो माने मोननांगौसो माने रावनिबो पकेटनिफ्राय थाङा नालाय
रावनिबो सिफिनिफ्राय थाङा बियो सरखारनिसो। आरो जोङो दिनै 9,000 थाखा जोङो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। बे 9,000 थाखायाबो बे जोंनिनो फैसा रायजो राजा नोंथांमोन। जोङो जोंनि फैसा होननानै गोबां मानसिफ्रानो माने अनुभब खालामनो हाया मानोना बेफोर थाखाया सरकारा जोंनिफ्रायनो लांजोबनाय गोजा। जोङो दिनै सानफ्रोमबो जोङो सरकारनो GST जोङो टेक्स होनानै जोङो गोबां मुवा बुस्थुखौ जोङो बायनानै जागासिनो दं। बे बायनायनि गेजेरजोंनो सरकारा जोंनि फैसाखौ लांफिनजोबो। थ' बिनि गेजेरावनो गोबां मानसिफ्रा बुङो सामससे होनानै सरकारा बेलसासे लाङो होननानै बुङो आरोना रायजो राजा नोंथांमोन। थिग बेबायदियैनो माने जों जि थाखा मोनदों जोङो दा माबा मोनसे बायखानांगोन। बे जोङो बायबोला जोङो जियानो खालामा मानो जोङो बे थाखाया माने सरकारनि आखायावनो गिदिं गिदा सरकारनि आखायावनो जमा जाहैजोबफिनो। माने जोंनिफ्राय बांसिनसो मोनदाङो सरकारा रायजो राजा नोंथांमोन। थ' बेफोरबायदि आरो जियानो हक माने नैबे 2022 मायथाइनि MLA बिसायख'थिया फैगासिनो दं। आसामनि जि बयनिख्रुइ देरसिन माने बिसायख'थि 126टा माने कनस्टिटुयेन्सिनि मोनसे कन्टेस्ट बादायलायनाय सोर आसामाव सरकारखौ सोर दागोन, सरकार सोर फैगोन सोर फैया, माने रुलिं सरकाराव थानाया ओरैबायदि माने खस्थ' खालामदों, ओरैबायदि नाजादों, ओरैबायदि माने रायजोनि थाखाय माने एकदम गोसो होथाबनानै खामानि मावदों। बेफोरो जादों माने सरकाराव फैफिननो नाजानायनि मोनसे इसारा माने रायजो राजा नोंथांमोननो जि होगासिनो दं। खिन्थु सरकारा जोबनायनि उनाव बियो थागोन ना थाया बेखौबो बुंनो हाया, गेरेन्टि होनो हाया। नाथाय सरकाराव फैयैनि सिगां नोंथांमोना जि सुबिदा मोनगासिनो बेखौ बयबो लानांगौ माने एकदम बयबो लानांगौ। सोरबा बेयाव माने नासयनाय, मुगैनाय, नेवसिनाय नैबेबायदि माबाया जोंनि गेजेराव थानो मोना आरोना। बयबो लासोमनांगौ माने एकदम। आरो माबा माबि दंबावोबा लानांगौ आरोना। दा आरो गोबां बेल' नङा माने लामा सामा बायदि बायदि माने जि थांलाय फैलाय हान्था मेला नङा होमबा, बेफोरनि जुदि सुबिदा फैदोंबा एकदम लाबो आरो बानायनांगौ आरोना। थ' माने जोबोद गिदिर माने बिसायख'थि जानो थांगासिनो दं। दा बेयाव आसामनि बेयाव माखासे काउन्सिलफ्राबो माने गोबां माने दायथ' आरो बिबान लानानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। जोंनाव काउन्सिल दङ, BTC काउन्सिल दं। दा काउन्सिलखौबो आसाम सरकारानो दिनै खामानि मावनो थाखाय दायथ' होदों। गोबां माने पार्टि लायै पार्टि गोबां माने गुबुन गुबुन पार्टि जायजों माने जाय सरकार लायै सरकार दा गोबां पार्टि लायै पार्टि माखासे बिबान आरो दायथ' गावबा गाव रानै खामानि मावनो होनायखौ जों नुनो मोनदों। जाहाथे सरकारा जाय काउन्सिलनि मुखियाल गिदिरफोरनो थाखा फैसाखौ हरो, जाहाथे बे मुखियालफोरा जाहाथे पाब्लिकफोरखौ थगाया, रायजो राजाफोरखौ थगाया। रायजो राजाफोरनि मुङाव लाबोनाय थाखाफोरखौ माने मोजां खामानियाव बाहायो। आंनि नोजोर आरो थांखिया नैबे आरो। थ' रायजो राजा नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, थेंक इउ।